खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं नोंथांमोनखौ बरायबाय सिडनी चिरां दखरा एबसुनि 47थि आरो खासिकत्रा दालाइसा एबसुनि 28थि बोसोरारि जथुम्माया साननैनि हाबाफारिजों 3 डिसेम्बर शुक्रबारनिफ्राय जागायबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं सोनाब गारलाबारियाव खुंफुंनाय एबसुनि बे जथुम्मायाव दखरानि सिङाव थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै काबादि भलिबल आरो थुनलाइयारि आयदानि बायदि बायदि बिथिंनि सायाव बादायलायनाय हाबाफारि लायो। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजों दखरानि दैदेनगिरिफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। जे दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि प्रग्राम लानानै जे 47थि जे कनभेनसन बा कनफारेन्स बेखौ जाहाथे बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां सामलायनो हागोन आं बेखौ मिजिं थिग्रोबाय। आरो दिनै लोगोसे जे गेलेमु बादायलायनाया दिनै मोननै जे भलिबल आरो काबादि जे काबादि आरो भलिबला जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जाहाथे जौगानो हायो आं बेखौ मिजिं थिग्रोबाय। आरो लोगोसे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे सोलोंथाइजों लोगोसे जे गेलेगिरि बिथांमोना गावनि जे गेलेनायखौ जाहाथे गोजौआव लांनो हायो आं बेखौ मिजिं थिग्रोबाय। आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोला जाहाथे गेलेनायाव जे स्टेट लेभेल इन्टारनेसनेल गेलेनो हायो आं बेखौ मिजिंथिबाय। आरो जों दिनैनि जे प्रग्रामा जाहाथे साक्सेस जायो बा जाफुंसार जानो हायो आं बेखौ मिजिंथिबाय। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सम आरो थासारिखौ नायनानै दिनै जोंनि गेलेमुखौ गोजौ लेभेलाव लांनो थाखाय आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनानै बा जोंनि नेसनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव जाहाथे बिथांमोना गेलेनो सुबिदा मोनो बिथांमोनखौ थुलुंगा होनानै जोङो बे गेलेनाय आयदाफोरखौ जोङो लानाय जादों। आरो थुनलाइयारि बादायलायनायाबो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव जोङो बे हाबाफारिखौ खुंबोबाय थायो। बे खुंनायानो जाहैबाय जोंनि फरायसाफ्रा जाहाथे फरायनायजों लोगोसे माखासे थुनलाइयारि बादायनाय गुबुन गुबुन आयदाफ्राव जाहाथे जोङो गियान लानो हायो आरो बिथांमोना बिदिनो गुबुन गुबुन नेसनेल लेभेलाव बिदि कम्पिटिसनाव बाहागो लानानै जाहाथे गावसोरनि जाफुंसारनायखौ मोननो हायो बे आयदाखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जायो।